खुलुमबाय दिनैनि एंखं स्टुडिअ आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो होग्रा मानसि नङा लाग्रासो उफेरा बिसायख'थियाव बारग' इन्डिया बि आरआ मित्रजोतनि बिजाथिखौ थोंजों मदद खालामगोन BKWC खुंथाया आसाम मुलुगसोलोंसालिनि भिसिजों सावरायदों दिवालियाव सोदोब जाग्रा आरो आबहावा गुबुंहोग्रा बमा गावोब्ला एबा फानोब्ला हमजानो हागौ जेब्लासिम बदरुद्दीन आजमलआ सावरायजागोन अब्लासिम आसामाव बीजेपी सोरखारा थागोन बिटिआर सोरखारा बारग' इन्डिया बिखौ लानानै राजखान्थि खालामनायनिफ्राय जानगाराव थानांगौ दि हारिमु मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ होबथानो नागारै मन्त्रि रन्जित दास आरो भबेश कलिता मोननि रेजें बानबुंथि फाइखि हानजानि गाहाय जेनेरेल बिपिन रावतआ सिलिगुरि चिकेन नेक करिडरनि सायाव सांग्रांथि होदों जम्मु काश्मीराव थिउरियानि गाग्लोबनायाव रैखाथि हानजानि 3 जवाना जोखोम तामुलपुर उफ्रा बिसायख'थिनि कंग्रेस बिजाथि भास्कर दाहालआ हेमन्त बिश्व शर्माखौ मोसौ गायजों रुजुदों प्रमद बर'नि सोरखारा बिटिआरआव गोजोन लाबोनो हायाखै जायनोखि गोजोन गैयैसो खालामदों रिहन दैमारि दानिया दङ आबुं रादाब प्रमद बर'आ रायजो राजाफोरनो होग्रा मानसि नङा रायजो राजाफोरनिफ्राय लाग्रा मानसिसो बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मख'नो गोनांदि रबिबारखालि गसाइगाव बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिनि जानानै उफेरा बिसायख'थिनि फोसावदिंनायाव हाग्रामा महिलारिया बाहागो लायो बे बिसायख'थि फोसावदिंनायाव खौरांगिरिजों मोगा-मोगियाव हाग्रामा महिलारिया बुंदों दि प्रमद बर'नि सायाव फिन्नाय होग्रा मानसि आं नङा गुबुन बाथ्रा दंब्ला सोंनो हागोन जुदि बिटिसिआव गोजोन फैदोंब्ला एनएलएफबि आरो इउएलबिआ माबोरै जोनोम जाखो बिटिसिखौ जों 17 बोसोर खुंदों नाथाय बेबादि आफाद जोनोम जायाखैमोन बिटिसिआव बिपिएफ सोरखारा थानाय समाव गोजोन दङमोन नाथाय प्रमद बर'नि सोरखार फैनाय लोगो लोगोनो बिटिसि ओनसोला गोजोन गैयै जाबाय बेनो फोरमान प्रमद बर'आ रायजोफोरनो होग्रा मानसि नङा लाग्रासो होननानै हाग्रामा महिलारिया बुंदों मख'नो गोनांदि बिटिसिनि गोजोननि स्वार्थआव बिटिसिनि जौगाथायनि स्वार्थआव आरो बिटिसिखौ रैखा खालामनांगौनि थाखाय गासैबो हारि माहारियारि खौसे जानानै खामानि मावलांनांगोन बेनिखायनो बिपिएफ दोलोनि बिजाथिनो भट होनांगौ होननानै हाग्रामा महिलारिया गसाइगावनि रायजो राजाफोरखौ खावलायो फैगौ 30 अक्ट'बर खालि खुंजानो गोनां उफेरा बिसायख'थियाव मित्रजोतनि बिजाथिफोरखौ थोंजों मदद खालामनो ओंखारबोबाय बारग' इन्डिया बि आरआ बारग' इन्डिया बि आरनि गाहाय नेहाथारि बि अनजालुनि दैदेननायाव दिनै गसाइगावआव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोसावनाय बादिब्ला जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव इन्डिया बि आरआ जेबो सर्त आरो दाबि गैयालासेनो मित्रजोतनि बिजाथिफोरखौ थोंजों मदद होगोन बि अनजालुआ बुंनाय बादिब्ला इन्डिया बि आरआ गसाइगाव आरो तामुलपुर बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि जिरन बसुमतारी आरो जलेन दैमारिमोनजों लोगोसे भबानिपुर बियाबाव बिजेपिनि बिजाथि फणिधर तालुकदारखौ थोंजों मदद खालामगोन बेजों लोगोसेनो मित्रजोतनि बिजाथिनो भट होनानै देरहाहोनो थाखाय बि अनजालुआ बारग' इन्डिया बि सोद्रोमाफोरजों लोगोसे रायजो राजाफोरखौ खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों खावलायदों मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय आरो सोरखारनिफ्राय आदाय खालामनो थाखाय खुंथाय गोहोआव थानाय राजखान्थि हान्जाखौ मदद खालामनो बारग' इन्डिया बि आरआ थांखि लादों होननानैबो बि अनजालुआ बुंदों अदेबानि इन्डिया बिनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारिखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौखौ लानानै माखासे खुद्रिनाय दिन्थिनायनि थाखायसो माखासे सोरखारि हाबा हुखा आरो प्रसेसा दासिम थाबथाना दङ होननानैबो खौरांगिरि मेलाव रोखायै बुंदों बारग' इन्डिया बि आरनि गाहाय नेहाथारि बि अनजालुआ बे खौरांगिरि मेलाव बि अनजालुजों लोगोसे बाहागो लादोंमोन इन्डिया बि आरनि बुंथिगिरि बि रिमिनलां
एन दानसोरां, बि बोसोन आरो आफादनि गोबांसा दैदेनगिरि सोद्रोमाफोरा। बर' कछारी अट'नमास काउन्सिलनि खुंथाया दिनै आसाम मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार दिलीप चन्द्र नाथखौ लोगो हमना सावरायदों। मिथिनो हानाय बादिब्ला सिलचरनि आसाम मुलुगसोलोंसालियाव बर' आयदाखौ MA कर्स महरै थिसननाय आरो आसाम मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय फरायसालिमाफोराव बर' मेजर थिसननायखौ लानानै प्रफेसार दिलीप चन्द्र नाथजों गुवारै सावरायहैदों। मख'नो गोनांदि आसाम मुलुगसोलोंसालियाव बर' आयदाखौ मेजर आरो MA कर्स महरै थिसननांगौनि सायाव आसाम मुलुगसोलोंसालिनि VC प्रफेसार दिलीप चन्द्र नाथजों सावरायहैदों होननानै BKWSCनि लेङाइ गाहाय रमिय' नार्जारिया गावनि अफिसियेल फेसबुकआव सावगारि शेयार खालामना फोरमायदों। सोरांनि फोरबो एबा दिवाली फोरबोआ गेजेराव साननैसोल'सै। दिवाली फोरबोआ गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंना बमा फटका गावना रंजानायनि मोनसे फोरबो। नाथाय दिवाली फोरबोनि सिगां सिगां आसामनि आबहावा होबथाग्रा बर्ड PCBआ रायजोआव ग्रीन फटकानि अनगायैबो गासैबो रोखोमनि सोदोब जाग्रा आरो आबहावा गुबुंहोग्रा बमा गावनाय आरो फाननायखौ होबथादों। देग्लायनि दिवाली फोरबोआव 2 घन्टानि थाखायल' ग्रीन क्रेकार्स एबा ग्रीन फटकाजों रंजानो हागोन। मख'नो गोनांदि PCBआ जारि खालामनाय बिथोननि हेंथायै फैगोन दिवालीयाव बमा फटका गावोब्ला एबा फानोब्ला हमजानो हागौ होननानैबो मिथिनो हादों। बबेखानि बेनि थाखाय रायजोनि आबहावा होबथाग्रा फसंथाना रायजोनि गासैबो जिल्लानि DC आरो SPनो गोख्रों बिथोन हरबाय आरो रायजोआव जायखिजाया बमा फटका लाबोनायनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखायबो बिथोन होदों होननानैबो PCBनि मासिगिरि अरुप कुमार मिश्रआ सुलुङाव बुंदों। रिपर्ट बादिब्ला आयेन बेरेखायै बमा फटका गावग्रा आरो फानग्राफोरखौ पुलिसआ हमगोन आरो बेनि सायाव PCBनो रिपर्ट गथायनांगोन। AIUDFनि गाहाय आरो धुबरीनि MP बदरुद्दीन आजमलआ जेब्लासिम सावरायजाबाय थागोन अब्लासिम आसामाव BJP सोरखार थागोन। बेनिखायनो आजमलनि मोखां दिन्थिनानै BJPआ भट लानायखौ फोजोबनानै होनांसिगौ होननानै हेंथा दोलो असम जातीय परिषदनि आफादगिरि लुरिनज्योति गगैआ बुंदों। मख'नो गोनांदि गसाइगावआव कंग्रेस दोलोनि बिजाथिनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लानानै BJP आरो आजमलखौ बेबायदि सावरायदों लुरिनज्योति गगैआ। बबेखानि आजमल साहाबा जुदि हारियारि बाथ्रा बुङो बेनि अखानायैनो RSS आरो बजरं दलआ हिन्दुबादिनि बाथ्रा बुङो। BJP आरो AIUDF मोन्नैबो हिन्दु मुसलमाननि हारियारि राजखान्थि हान्जा। नाथाय सिंजों सिं मोन्नैबो हान्जानि गेजेराव गोरोबलायनाय दङ। फैबाय थानाय समाव आसामनिफ्राय BJPखौ गैया खालामनांगौ होननानैबो लुरिनज्योति गगैआ बुंदों। बारग' NDBR हान्जानि गोख्रों दैदेनगिरि दि हारिमुआ खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि आथिखालाव BTR सोरखारा बारग' NDBफोरखौ लानानै राजखान्थि खालामथों आरो बेनिफ्राय जानगाराव थानांगौ। मख'नो गोनांदि आथिखालाव गासैबो बारग' NDBफोरा UPPL नङाब्ला BJPआव हाबोब्लासो गावसोरनि मोननो गोनां मोनथायखौ मोनजोबनो हागोन होननानै BTRनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया बुंदोंमोन। बेनिनो फिननाय होनानै दि हारिमुआ प्रमद बर', गबिन्द चन्द्र बसुमतारि आरो बि फेरेंगा एबा रन्जित बसुमतारिमोनखौ सोंखारिदों। लोगोसेनो गबिन्द बसुमतारियाबो आथिखालाव सोरनिबा बिथोन बादियैसो बाथ्राफोरखौ नांला बंसा बुंलाबाय थादों नामा होननानै सोंलु खालामदों। बेनि अनगायैबो आथिखालाव गबिन्द बसुमतारिया गसाइगावआव थांनानै हिन्दु खृष्टाननि राजनैतिक खालामहैदों होननानै अजद होदों। आथिखालाव BJP दोलोजों खुंजानाय दिल्ली आरो दिसपुर सोरखारा हादोराव मुवा बेसादनि सायाव अर नांनाय बेसेनखौ होबथानो नागारनानै रायजो राजानि सिगाङाव रेजें बानबुंथि होनायखौ नोजोराव गोग्लैदों। आसाम प्रदेश BJPनि बारग' आफादगिरि आरो आथिखालाव जाग्रा लोंग्रा मुवा बेसादनि मन्थ्रि रन्जित दासआ बेसेन बांनायखौ माबोरै होबथानो हागोन बेखौ सानाजासे गावनि खामानिनिफ्राय दोरोदनानै माबोरै रांखान्थि बिथिङाव जौगानो हायो बेखौसो रायजो राजानि सिगाङाव बुंनाय नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो आथिखालनि आसाम प्रदेश BJP दोलोनि आफादगिरि भबेश कलितायाबो गुबै आयदानिफ्राय दोरोदनानै बिलाथि बायगननि बेसेना माब्ला 25 फैसा जागोन बेखौ नेबाय था होननानै बुंदों। बेनि सिगाङावबो पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायनि सायाव बानबुंथि होनानै बुंदोंमोन दि गंसे बाइकआव 3 गाहाम गाखो
साइकेल सलाय अब्लानो गावनो गाव पेट्रल डिजेलनि बेसेना बाङाइ जालांगोन होननानै भबेश कलिताया रेजें बानबुंथि होदोंमोन। जायनि जाहोनाव भारतनि मुंदांखा थुनलाइगिरि आरो खन्थाइगिरि कुमार विश्वासआ टुइटाराव टुइट खालामनानै भबेश कलिताखौ सोंखारिदोंमोन। भारतनि मोनथाम फाइखि हानजा फारियै आर्मी, नेभि आरो एयार फर्स बे मोनथामनिबो गाहाय जेनेरेल बिपिन रावतआ बुंदों दि आथिखालाव सा-सानजा रायजोआव हाबफैग्रा सिलिगुरिनि चिकेन करिडरनि सायाव गोख्रों नोजोर होनो गोनांथि दङ। मानोना आथिखालाव भारतनि मान सावगारिया सिलिगुरियाव दाउनि गोदोना बायदि लिं-लिं गोलावल'। बेखायनो भारतआ सिलिगुरिनि बे चिकेन नेक करिडरखौ रैखाथि होनांगौनि गोनांथि दङ। मानो होनोब्ला चाइनानि नोजोरा आथिखालाव सिलिगुरि चिकेन नेक करिडरनि सायावसो। मख'नो गोनांदि बावैसो सिगाङाव भुटाननि सोनाब एबा फुनसिलिं ओनसोलनि गासै 2000 बर्ग किल'मिटार हाखौ चाइनाया लानो थाखाय भारतनि साहा सिमायाव चाइनानि 4000 बर्ग किल'मिटार हाखौ भुटाननो नागारनानै होनो थाखाय मोनसे गोरोबथा जानानै थांबाय। गमामायैनो चाइनानि नोजोरा सिलिगुरिनि चिकेन नेक करिडरनि सायाव होननानै रोखायै साननो हायो। रैखाथि हानजाखौ सांग्रांथि होनानै जेनेरेल बिपिन रावतआ बुंबावदों दि दिनैनिफ्राय 600 बोसोर सिगाङाव आहम राजानि सान्थ्रि गाहाय बीर लाचित बरफुकना माब्ला सरायघाटनि दावहायाव माबोरै देरहासार जानो हादोंमोन। गमामायैनो बेयो जोबोर बाख्नायथाव। चाइनानि नोजोरा आथिखालाव सा-सानजा रायजोनि सायाव दङ। बेखायनो भारतनि मोनथामबो फाइखि हानजाया जोबोर सांग्रां जानानै दङ होननानै सा-सानजा रायजोआव फैनानै जेनेरेल बिपिन रावतआ समबारखालि खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। जम्मु काश्मीरनि पुंछ जिल्लायाव लश्कर-ए-तैयबा थिउरियानि गाग्लोबनायाव 3 पुलिस आरो 1 आर्मी जवान गोब्राबै जोखोम जादों। 3नावबो थिउरियानि गुलि नांदों। बेनि अनगायैबो 1 थिउरिया आर्मीनि गुलियाव थैदों। मख'नो गोनांदि थांनाय 14 साननिफ्रायनो जम्मु काश्मीरनि पुंछ जिल्लायाव आर्मी आरो पुलिसआ जथायै कम्बिं अपारेशन खालामगासिनो दङ। मानो होनोब्ला लश्कर-ए-तैयबा थिउरियानि गोहोमा दासान्दि बै ओनसोलाव दंबाय थायो आरो संगालि सुलुङाव रोखायै फोरमायदों होननानै आर्मीनि सुलुङाव मिथिहोदों। आथिखालाव आर्मीनि पेरा कमान्ड हानजाया थिउरियानि बेरेखायै नांथाबगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायबावदों। उफ्रा बिसायख'थिनि सिगां मोनफ्रोमबो राजनैतिक दोलोआ सोंखारिलायनायाव उन जानानै थायाखै। बावैसो सिगाङाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया तामुलपुर उफ्रा बिसायख'थिनि सुबुं गौमायाव बाहागो लानानै इउपिपिएल दोलोनि बिजाथि जलेन दैमारिखौ देरहाहोनांगौनि थाखाय बिबुंथि होनाय समाव आथिखालाव कंग्रेस आरो बिपिएफ दोलोआ गाइखेर होनो रोङै मोसौ होननानै बुंदोंमोन। लोगोसेनो ट्रेक्टरासो गाइखेर होयो होननानै रायजो राजानि सिगाङाव रेजें बानबुंथि होदोंमोन। बेनिनो फिननाय होनानै कंग्रेस दोलोनि बिजाथि भास्कर दाहालआ बुंफिननाय बादिब्ला आथिखालाव बिजेपि दोलो एबा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावबो मोसौ गाय जाबाय नामा, जाय मोसौ गाया गाइखेर होयो होननानै सोंलु खालामफिनदों। लोगोसे कंग्रेस एबा बिपिएफ दोलोआ मोसौ एबा जुनार नङा होननानै गोख्रों रावजों बुंफिनबावदों। 22 नं गसाइगाव समस्तियाव उफ्रा बिसायख'थिनि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिनि थाखाय बिसायख'थि केम्पेइन खालामनो फैनानै क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव आसामनि बारग' केबिनेट मन्थ्रि आरो बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि रिहन दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि आथिखालाव प्रमद बर'जों दैदेनजानाय बिटिआर सोरखारा बिटिआरआव जेबो गोजोन लाबोनो हायाखै आरो जौगानायनि जेबो खामानिबो मावनो हायाखै, जायनोखि बिटिआरआव गोजोन गैयै थासारिसो सोमजिहोदों। राजखान्थिनि मुलाम्फा नागिरनानै बर' हारिखौ प्रमद बर'आ बोखावनानै होबाय। आथिखालाव रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बिटिआर सोरखारा एसेबो सुफुंनो हायाखै। बेखायनो आथिखालाव बिटिआरनि रायजो राजाया प्रमद बर'नि सायाव फोथायनाय गैलिया। बेनि अनगायैबो रिहन दैमारिया बुंबावदों दि 22 नं गसाइगावआव समस्तियाव ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिया देरहागोन बेयो रोखा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।